नै नायग्राफोरा फरेनारफोरबो जोबोद बुरजा दंफैखायो। Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने जोङो माबायाव थांदोंमोन नालाय शिबसागराव थांदोंमोन ओमफ्राय दिनै फैफिनगासिनो आरो सानथाम थाहैबाय। ओमफ्राय दा जोङो माबायाव हाबनो थाखाय काजिरङायाव हाबनो थाखाय जा फुङावनो फैबाय आरो 4:30 एसे बारबायमोन ओरैनोथ' सिखारनाया 3टा एसे सिगाङावनो जादों। ओमफ्राय दा थांगासिनो दाबो सहैयाखै काजिरङाखौ 5टा एसे बारबाय आरो टाइमा। ओमफ्राय दा जोङो माबायाव काजिरङायाव हाबनानै मा मा नुलाङो मा मा जिब जुनार नुगोनथाय बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै मेम'रि थाथ'थ' नोंथांमोननो देखायथ'थ' बानायलांसै आरोना भिडिअखौ। ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्रायो हा दायो मा मोनखो होमबा आं मिथियाना जरहाट मोनबाय देरगाव हा देरगाव पुलिस ट्रेनिं सेन्टार मोनबाय देरगाव ए जरहाट देरगाव मोनबायनो दायो आं बारा मिथिया आरोना। खुवा खुनायानो दाबो खाराखै नै बिराद निहिर गेलेबाय आरोना एकदम थान्दा गोजां बोथोरबो जाबाय नालाय खुवायाथ' खुखागोनखा बेनो दा मेन गेटआ मोनथारबाय आंहा जाबाय। जोङो काजिरङा मोनफैबाय ओमफ्राय नैबे गारिया जोंखौ लामा ससेयावनो लोगो मोनखानानै बहा थांगोन होननानै सोंबाय आरोना। ओमफ्राय जों काजिरङाना बुंनाय लोगो लोगो जोंखौ लाबोफाखाथारबाय गावनि गारियाव गाखोनांगौ आरोना जेन'बा। ओमफ्रायो फैबाय जोंबो ओरैबाबो नांखागौ नालाय जोंनो गारि ओमफ्राय लाबाय आरो बेखौनो। ओमफ्राय दाना जोङो माबायावहाय हाग्रायाव हाबहैनोसै आरोना मा मा जुनारफोर नुगोन मा मा जिबफोर नुगोन एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै। ओमफ्रायो नै जोंना गारिया उन खारफाबोगासिनो बेलेगाव दोनगोन बेखौ गारिखौ। नै दिनैनि माबायाव हाबग्राफोरा हाग्रायाव हाबग्राफोरा जिब जुनार नायनो थाखै ओमफ्राय ओरैबायदि मानसि जमा जाबाय हनै जोंनाथ' जि लासावखा जोङो सानदोंमोन आरोना जोङो जि फुङावनो फैनाय ना ओमफ्राय है रावबो मानसि जाबांनाय नङादां जोंखिनि आन्था जागोनदां होननानै सानदोंमोन थाङै थुङै नै जोंसो लास जाहैबाय। ओमफ्राय टिकेट दाननो थाखाय बेबायदि लाइन जानांगौनो आरो ओमफ्राय जोंबो लाइनाव दङ टिकेटखौथ' दाननो हाथ'वाखै टिकेटखौ हनै बैयावहाय दानो ओइ मोनसेयावसो नै बे मोनसेयाव दानो। ओमफ्राय जोंथ' गासै साब्रै नालाय साब्रैजों जोंना 3000 लादों आरोना एसे दामानो होनदो। ओमफ्राय बैसोर माबाफोरनिया फरेनारफोरनिया आरो जि दामसिनबावसो जोंना एसे खम आरो बिसोरनिया बाहेरनिफ्राय फैनाय जाबाय नालाय बेनिखाय बारा खोमा। ओमफ्राय उन्दुना सिखारदों नालाय जा बुलावखा फुङावथ' आरो देलायबाबो माबाबाबो महरफोरानो साबस्राखाङाना। ओमफ्राय नै टिकेटफोरा रेसफोरा लिरनानै दोननाय दंजोबो आरो एसे देखायफानानै होनाय जाबाय। जोंनिया गारिया खारबाय नै ओमफ्रायो बार खोलो-खोलोथार नालाय जि माबा आरो बिरख्लाबलायथारदों नै खानायफोरा। ओमफ्राय लामायाबो एसेबां मोजां नङा नालाय बिनिया ओमफ्राय एसे बारल' जाथारो आरो जोंथ' दा दसे नुथ'वाखै जेबो र' थांबाय थानि मा नुगोनथाय। फार्स्टआवनो ओरैनोथ' बेयावहाय गान्दायानो बांसिन दङ होननानै खोन्थादों ओमफ्राय फार्स्टआवनो मा नुगोन बेखौ मोनथिला आरो जोङो दायो नायलांगासिनो। ओइ नै नुजेनबाय गान्दायानो बेबो र' बेखौ एसे खाथियावहाय देखायना होनोसै नोंथांमोननोबो। गांसो जादों बियो
ओरैनो हर खनसे रदो नै गान्दाखौ जोङो जा खाथियावनो नुबाय जोंना गारिया खाथिथारावनो दङ आरो जा बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायबायमोन आङो गिनानै बोरैबा खावसुम नायदो नालाय ओमफ्रायो रागा जोंबा होसोयोनो बिसोरबो ओमफ्राय गिसोथारबायमोन आरो आहा गान्दाखौथ' आं मालाबाबो नुफेरखायाखैमोन दिनैनो फार्स्ट टाइम नुबाय ओमफ्राय जा खाथियाव नुबाय ओमफ्राय नुनानै एसे मोजांबो मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों ओमफ्राय नै बियो मा दाउमोनथाय हाग्रानि मायाबा दाउमोन खिन्थु नामफोरखौ मोनथिलाबाया आरो ना बेखायनो खोन्थानो हायासै नै ओमफ्राय बेयावहाय माबा दङ मैदेर दङ मालाय गांसो जागासिनो माबाखौ फिखुंखोन्था नुहुरबाय ओमफ्राय नै दैया जि गिदिरखा माबा बे दैनि आइ साइड जिंथिंजाय मै दोंसोयोमोन आरो ओमफ्राय गोजानथार नालाय मबाइलफोरावबो नुहुरलाया नै नायग्राफोरा जिबायदि फरेनारफोरा जमा मालाय बोराय बुरै फायखाथारो बिसोरनिया जोंनाथ' बोराय बुरै जाबाथ' न'फोराव थादामब्लानायनिसो जों नायनानै फायखांबायबो काजिरङानिफ्राय ओंखारबोबाय हाग्रानिफ्राय नुसाबबाय जोङो दिनै लाकियानो दङ फार्स्टआवनो गान्दा नुबाय गान्दा नुनायनि उनाव मा नुदोंमोनलाय हाग्रानि अमा नुबाय ओमफ्राय मै नुबाय ओमफ्राय मैदेर नुबाय ओमफ्राय हाग्रानि दाउला नुबाय ओमफ्राय आरो मायाबा दाउबो नुबावदोंमोन नामखौ गोसोआव गैला नाथायबा हबेखौबा एसे गोजानाव नुदोंना ओमफ्राय मबाइलाव देखायजोबनो हायासै आरोना जों खिनिल' नायनाय जाबाय माखौबा ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा आरोना नोंथांमोना जोंल' नायनाय जाबाय जोङो काजिरङानिफ्राय ओंखारलांफिनबाय ओमफ्राय नै जाहा लामायावनो मैदेर जरासे नुलायबाय खिथु उनथिंसो नुदों खिथु उनथिं नुबा लायनो साननायफोरा जाफुङा लायनो इदि होननानै बुंसै जोंथिंजाय सोरबा मिसाना हसाना मिथिलायलाङा ओमफ्राय आङो थांखालिबो बेबायदिनो जरासे मैदेर नुलांदोंमोन आरो खिथु उनथिं नुनाय खिन्थु मा साननानै थांदोंमोन बेफोरखौ आं गोसोआव गैला जाफुंखोना जाफुङासैथाय मिथिलायलांला ओमफ्राय नै बियो माबा रेस्टुरेन्ट आरो बेयाव थांखालिबो नुखादोंमोन बेखौ ओमफ्राय बेयाव आङो थांखालिनो एसे फट' लालांनो होननानै साननायमोन नाथायबा गारिया स्पिडद्राय थांनायाव लाखिस्लाबनो हायासै ओमफ्राय नै दिनै फैफिननायावहाय एसे फट' लालांनो थाखाय हाबदों आरो रेस्टुरेन्टआबो नायलाय बेयाव सोर रेस्टुरेन्ट दं होननानै सानथावगौ मायाबा मोनसे बुस्थु बायदिसो ओमफ्रायो बै माबाया अन्थाइ नै बियो माबानि नामा रेस्टुरेन्टनि नामा खलं नै बे सिङाव हाबलांनांगौ आरो ओमफ्राय जों हाबहैयासै बेयाव जा दाम जाखागोन होननानै जेबो जायासै बै अन्थाइ नुदोंना बेयाव अन्थाइ नंस्राया बानायनायसो ओमफ्राय आहारे अरिजिनेल अन्थाइ बायदि मोनदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय जोङो फैफिनलायबाय बे मामोनलाय बमब्रागुरि नामा बे दालाङा आरो फैफिनबाय जोङो ओमफ्राय दाना तेजपुर मोनलायबाय नै अग्निगड़ पार्कआव एसे हाबलांलायनोसै होननानै जि जोंना फैनाया बेयावबो हाबबोखादों आरो उनफ्रावबा थांनाय जागोन ना जाया होननानै नायलांखाजोबथारनोसै होननानै नै टिकेट लाबाय आरो बेयावबा मा दं मिन्थिया मानसिफोराबो बेयावहाय थांसोयो खिन्थु आहा दिनैसो फार्स्ट टाइम आरोना नायलांसै मा नुयो ओमफ्रायो टिकेटआथ' सासेयाव बेसेबांमोनथाय सासेयाव 30 थाखामोन बिनिया एसे बारा आरो बैफोर काजिरङाफोरनियानो देन सासेयाव 25 काजिरङानोलै शिबसागरनियानो देन 25 लाजोबदों आरो ओमफ्राय नै गेटआ बेनो ओरैबादि गोजौ हाजोआ जि आथिं रेवखायो जि जिराय थांखाबाय ओरैनोबा एसां सानसे गारि गाखोनानै मेंखासोदोंमोन नालाय ओमफ्राय जिराय गाखोलांबाय आरो नै गोजौआवहाय बेबायदि नै बे मामोनथाय आं मिथिलाहाय ओमफ्राय नै बियो चित्रलेखा आरो उषा देबि बिसोरनि स्ट'रिखौथ' गोबाङानो मिथिखायो नालाय ओमफ्राय एसे भिडिअ लानानै देखायनाय जाबाय आरोना बेखौबो गोदो बिजाबफोराव फरायनो मोनबोनाय नालाय ओमफ्राय नै बेयावहाय भिउ पइन्ट बेयाव गाखोनानै माबाखौ नुहुरगोन आरो बै माबा दैया मामोनलाय मुथु नामा ब्रह्मपुत्र दैखौ नुहुरगोन ओमफ्राय तेजपुर सिटिखौबो नुहुरगोन आरो
गाखोलांबाय गोजौआवहाय एसे आयौ नायलाय गिलु बालु ग्रं ग्रंनो बेनिफ्राय बोरैबा गोलैनांगौबाथाय सेस गेब्लेजोबखागोन ओरैनोथ' गोलैया जानला मोनला खर'फोर गिदिंबायबा गोलैनो हागौ आरोना नै जि गोजौखा बिफांनि सायावनो सहैनाय बायदिसो मोनलायलायलांबाय आरोना ओमफ्राय नै दैया ब्रह्मपुत्र दैया जि गिदिर दहाय बैदि दालांथिंजाय लोगो मोनबोदोंमोन ना बेनो आरोना बे दैया ओमफ्रायो तेजपुर सिटिखौबो नुहुरो नालाय नै बेनो आरो माबा बायदिसो नुहुरजोबदों हाग्रा बंग्रा बायदिसो नुहुरजोबदों आरो बिल्डिं गोजौ गोजौ थानायबालाय नुगौमोन ओमफ्राय नै बेयावहाय बै कृष्ण सिरियालाव नायबाला नुदोंमोन नङा माबा शिबजों कृष्णजों दावहा जानाया जुद्ध जानाया हनै बेयावहाय मानसिफोरबो थैसोदोंमोन ना बेखौ एसे माबा बानायना दोनदों आरो मा होनगोन बेखौ मुर्ति बानायनानै दोनदों आरो खाथिद्रायाव लानाय जायासै बेखायनो नोंथांमोना बारा सिनायाखै जानो हागौ एसे गोजाननिफ्राय देखायनाय जाबाय सान्दुंबो गोसाथारखायनो जि मेंखाबायबो जोङो ओमफ्राय दा बेयाव आरो मा नायनांगौ दङथाय बाराथ' गैसोआदां गैनायालाय ओमफ्राय नैबे माबा बानायनायखौ मैखुन बानायनायखौ आङो जा मोजां नुखादों बिसोरो बेयावसो जिरायनानै दङ नै दासो नुदों आङो आयौ मैखुननि सायाव मोजां मैखुना गोसो मोजांखौनो नुदों खिन्थु मैखुनखौ अरिजिनेल बायदि नुखायो केमेरायाव ओइ फारौखौ नायनो र' आं फारौखौ कुकुरु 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 ओइ मामोनलाय केरकुटिया नामा नै केरकुटिया बाना दं नै मिथिया नंगौना नाथाय ओमफ्राय फारौ मैखुनखौनोथ' नुनानै जि जानोसो लुगैखाबाय आं ओरैनोबा मैखुन गोथाव मोनखाथारो इमान गावलाब गावलाब बारनानै दङ खाना लांसै नालाय हिमानसिया जोंखौ शिबसागराव थांखालि बल्लाबो होननानै बुंबाय थानायमोन आरो ओमफ्राय नैबेयावहाय बलबो लानोसै एसे गेलेग्रा बुस्थुबो लानोसै होननानै लाबाय ओमफ्राय जोङो दायो फैबाय आरोना तेजपुरनिफ्राय दैफां मोनफैफिनबाय जोङो नैबे नमिताया दैफांनि नालाय ओमफ्राय बेनो आङो गस्ला सुख्रेबनो हरदोंमोन आरो आंनि बारा माबा गोबाव जायाखैमोन हरनायाबो ओमफ्राय सम मोनिखाय सुवाखैमोन इयो ओमफ्राय दिनै आं फैनायावहाय सुखाबाय आरो आं ड्रेसखौबो एसे सोलायनानै लाबाय गामि गेजेर हाबफैनाय जासिगोन नालाय गावनो गाव जेबो बुङाबाबो एसे उसुबिदा मोनलायलाङो होननानै दख'नाखौ गानफिनबाय आरोना सैतान आरोना जेन'बा दख'ना गाननानै थांदों फैदों होननाय बायदि बिदि नुवाहाय मा एसेबां गोजान गारि गाखोनायाव दख'नाखौ जानजियावबो मोनसे जेरबायावबो मोनसे थेबथाबना लाबाय एसे बोरैबा देहाफोरा एकदम बोरैबा मोनथारो नालाय बेनिखाय एसे बेलेग ड्रेस गानबोनाय जादोंमोन आरो ओमफ्राय न'आव फैनानै सोलायफैफिनबाय न'आव फैनानै माने ओइसा माबालाहानाव नमितालानाव फैना सोलायफैफिनबाय ओमफ्राय नै एसे जाग्राफोरबो लांसै न'आवहाय दिनैनि भिडिअ'आ आंना बेखिनियानोसै लोगोफोर जाग्रा मा लाखै एसे खिथाग्रोनि र' ड्राइ केक लाबाय हिमानसिनो ओमफ्राय केक लाबाय ओमफ्राय मिस्टि लाबाय ओमफ्राय र' दा बैथिंजाय लाबावगोन माने बेयावहाय बेखिनि लाग्रोनाय जाबाय आरो ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअ'आ बेखिनिनोसै जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन नाथाय नेक्स्टआव बेबायदि मा होनो बेरायनायनि माने शिबसागरनि मानि बिदि जानाय नंला माने आङो शिबसागरनिफ्राय न'आव फैखाबाय नालाय बिनिखायनो न'फोरनिसो जानो हासिगौ आरोना भिडिअफोरा दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय